जासेयाव दोनबाय एक्चुअली जोङो दा लामायावसो दङ मोनसे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों एनडिपि नि केडारफोर सोद्रोमाफोरा दिनैहाय ओरैबायदि हालादाव गोग्लैनानै दङ लोगोसे आरो जोंनि एनडिपि निनो इएम एमसिएलएफोर दङ गावबागाव व्यक्तिखौ नायनायखौ जों नुनो मोनदों आं मोनसे खोथाखौ दिनैहाय डिक्लेयारबो खोथाखौ सिदा बाथ्रा बुंनो लुबैदों जुदि रन्जन दैमारी सारा इलेक्शननि सिगां ओंखारा अब्लाना जायखिजाया बियाबावनो आङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै गसंनोबो गोनां जानो हागौ जुदि रन्जन दैमारी सारा इलेक्शननि सिगां गयो अब्लाना आं गेलेला आरो इलेक्शननि सिगां गवा अब्लानि समाव अफ्रियाबो जिखुनु जायगायावनो केन्डिडेट महरै गसंनोबो हागौ निर्दलिया हिसाबै तो बाथ्राया जाहैबाय मा दिनै मोननै बाथ्राखौ लानानै आं एसे कनफिउज मोनबाय थादों नैबे प्रमद बर'नि स्टेटमेन्ट मोनसे आरो नैबे इएम रन्जित बसुमतारीनि मोनसे स्टेटमेन्ट जिहेतु दाखालि भुटाननिफ्राय द'जों उदां जानानै हगार हरदों इन्डिया गभर्नमेन्टनो हेन्ड अभार खालामदों भुटान गभर्नमेन्टआ तो बिनि सायाव माखासे बाथ्राखौ जों बुंनायखौ एसे उल्टा फाल्टा नुदों प्रमद बर'नि जिखिनि बाथ्रा बुंनाय सोरबाया बुंदों प्रमद बर'नि हर सान खामानि मावनाय नाजानायाव बिथांमोना उदां जाबाय आरो दिनै रन्जित बसुमतारीया बाथ्राखौ बुंदों मा दिनै स्टेट गभर्नमेन्टनो माखासे फर्मेलिटि दङ हिसाबै बिथांमोनखौ स्टेट गभर्नमेन्टआ लानानै थांफिनदों बेफोर बाथ्राखौ जों खोनानो मोनदों बिनि सायाव एसे जोंहा एसे कनफिउजन दं तो ओंखायनो रायजो राजाफ्रा बे स्टेटमेन्ट मोननैनि सायाव कमेन्टखौ होलायोबा मोजां नैबे मोनसे बाथ्राया थार जे जुदि रन्जन दैमारी सारा उदां जाया इलेक्शननि सिगां अब्लाना जिखुनु जाया जायगायावनो निर्दलिया हिसाबै गसंनो गोनां बाध्यता जागोन सोरबा रन्जित बसुमतारीयानो होन सोरबा माबा XYZआनो होन खुनु खोथा गैया जुदि रन्जन दैमारी सारा इलेक्शननि सिगां ओंखारो अब्लाना गेलेनाय जानाय नङा इलेक्शनावथ' जेननाय आरो देरहानाया बे स्वाभाबिक सोरबा सासेया देरहागोन सोरबा सासेया जेनगोन थेवबो आंबो सोरबा सासेजों फाइट खालामनो बा पलिटिक्सआव एसे इलेक्शन गेलेनायाव जुद्धखौ गेलेगोन हाथियारजोंथ' गोबां गेलेबोबाय नङा होमबा एबारावहाय पलिटिक्सआव एसे नायबावनि जेननाय देरहानाया गिदिर बाथ्रा नङा बियो सोरबा देरहागोन आरो सोरबा जेनगोन बे स्वाभाबिकखा ओंखायनो जोङो गेलेनायखौ सिदा एसे साननो गोनां जाना फैदों बिथांमोना जुदि सिगाङावनो मावजोबबायब्ला जोङो दिनै 1200 किल'मिटार मावनो गोनां जानाय नङामोन आरो गोबां मावनो गोनां दंबावो बेनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेनो फकास मोनब्रै प्राइमारियावहाय दिनै जोङो गंब्रै जिसिपि आरो 25टा ट्रेक्टर लानानै जे खामानि मावगोन होमब्ला डिपिआ मा मावदों मा मावाखै बेनो प्रमान लोगोसे जोङो 1200 किल'मिटार ब्लेकटपिं आरो सिसि ब्लकखौ मावखांबाय आरो दा जोंनो 5000 crore नांबावगौ लामा बानायनो जों अलरेडि हिसाब खालामजोब्बाय मानोना बै समाव बिथांमोना हिसाब निकास खालामाखैबो खोमा ओंखायनो माखासे लिडारा ब्लाइन्डनि बाथ्राफोरखौ बुङो आरो गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ आं बेफोर स्टेटमेन्टखौ होनो नागिरा जों प्रेक्टिकेल जानानैसो देखायनांगोन नोंथांनि सरकारा थांनानै मोजाङै नुनो रिसेन्टलि गासिबो थांनाय जाजोबनानै थानाय न'जों आं एक्जेक्टलि नामखौ मोजां गोसोआव गैया आङो लाबोआखिसै आं दङ दा आं नोंथांमोना बे सोंनायखौ सोंगोन होननानै सानाखैमोन मोगा मोगि जानो थियारि नङामोन अब्ला मोनसे बाथ्राया कनफार्म इमप्लिमेन्टेसनाव थानाय दफाफोर बायदियै इमप्लिमेन्टेसननि थाखाय थानाय दफाफोर बायदियै जोंहा गासैबो दफाखौ जोङो खोब स्पिडआव मावगासिनो दङ नाथाय बाथ्राया बिदि नङा जे बालाबारिनि खुसेंग्रा जावबानो मोननाय बायदि जों खामानिखौ मावफुंगासिनो दङ भुटानाव जोंनि एक्स एनडिपि कमरेडफ्रा 6 जेल जानानै दङमोन बिथांमोननि सोरबाया 15 बोसोर जेल जाबावनांगौ सोरबाया 10 बोसोर सोरबाया 12 बोसोर जाबावनो गोनां दङमोन बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रि आरो भुटान गभर्नमेन्टनि हम मिनिस्ट्रि मोन्नैबो हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टआ सावरायनानै मैया भुटाननिफ्राय बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानिसिम गथायहरनाय जाबाय भारत सरकारनिसिम दा भारत सरकारनि आखायाव फैबाय माने भारत सरकारा आयेन बायदियै बिथांमोनखौ खोब खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव लाबोगोन माखासे फर्मेलिटि दङ बेनि अनगायैबो जोंहा नेपालाव सासे दंबावो नेपाल गभर्नमेन्टजोंबो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि हम मिनिस्ट्रिया सावरायगासिनो दङ बिथांखौबो गोख्रैनो रिलिज रन्जित बसुमतारीनि इएम बिथांनि माखासे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ
गावखौ बाख्नायना लानायनि सिगां गुबुना जुदि बाख्नायोब्ला साबसिन खोनायो होननानै आं सानो नाथाय दिनैहाय बिथांमोना गावबा गावखौनो बाख्नायना लानायफोरबायदि बेखौसो जों नुनो मोनदों थ' बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर'